मोजां मोननाया जेबो गोरोन्थि नङा लोगोफोर। जायखौ जों गोसोजों बिराद अनो, जायखौ जों अननो लुबैयो, बिखौनो मोजां मोननाय बुङो। सैथो जेराव थायो बेयाव जेबो गोरोन्थि जाया लोगोफोर। मोजां मोन, नाथाय सासेखौल' मोजां मोन लोगोफोर। जों गोबांखौ मोजां मोनबाबो गोबांखौ मोननो हाया लोगोफोर। सोरबाया नोंखौ अननानै जुदि मोजां मोनोना, सोरबाया नोंखौ नोंनि दुखुआव मदद खालामोना, अब्ला नों बै मानसिखौ माब्लाबाबो दामुगै। मानोना जेराव अनलायनाय दं बेयाव गोजोननाय दं, आरो जेराव गोजोननाय दं बेयावनो समायनाबो दं। जाय दा नों बिखौनो बिनो आंनि होनना सान। मानोना जोंनि सिमा गैयै साननायजों जों गासैखौबो मोनजोबनो हाया। जोनोमा जोंनि खनसेल', समा जोंनि दान्दिसेनिल'। गुबुननि गोसोखौ मिन्थिबावनो नोंहा सम गैया। जाय दा नों बिखौनो लाना नों गोजोननो नाजा।